खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिथां हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया जारिमिनारि देरहासारनायनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिनि जे जारिमिनारि देरहासारनाय जाय जेराव जों नुनो मोन्दों एबा रायजो राजाफोरा रोखायै मिथिगौ जे 28टा मासि मोननानै हाग्रामा महिलारिया बिथाङा सिंगल मेजरिटी लादों आरो बेखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाम हामलायथि बावदों आरो गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा देरहानाय माने एनडिएनो देरहानाय मानोना एनडिए जोंनो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दङ मानोना बिथांमोनजों लोगोसेनो गोबां एमएलएफोरा जाय एमएलएफोरा बे समाव एनडिए जोंनो एलायन्सआव दङ होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जा देरहानाय माने बे समाव एनडिएआनो देरहानाय होननानै बाथ्रा बुंथिदों। 40टा बियाबावनो बे समाव एनडिएआ देरहासार जादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबियावनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंना लाग्रो। हाग्रामा महिलारिये যোৱা 5 বছৰ বিজেপি দলৰ চৰকাৰখনক সমৰ্থন কৰি আহিছে। দুৰ্গা দাস বড়ো, ৰবিৰাম ব্ৰহ্ম, আমাৰ চৰণ বড়ো গোটেই কেইগৰাকী আমাক সদায় আমাৰ লেজিসলেচাৰ পাৰ্টিৰ মিটিঙতে বহে। গতিকে হাগ্ৰামাৰ বিজয়ো এনডিএৰে বিজয় অৰ্থাৎ আজি বিটিএডিৰ 40টা সিটে এনডিএৰ হাতত আছে। এতিয়া বিপিএফে পোৱাখিনিও আমাৰ সিট, বিজেপিয়ে পোৱাখিনিও আমাৰ সিট, ইউপিপিএলে পোৱাখিনিও আমাৰ সিট, আমাৰ মানে এনডিএ। बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव 40टा बियाबाव बे समाव एनडिए देरहासारदों आरो हाग्रामा महिलारिजों जेब्लाबो बाथ्रा सावरायनाय जायो। थांनाय एसेम्बलि इलेक्शननि उनाव बिथांजों गोबां खेब सावरायनाय जादों आरो दिनैबो एबा मैयानि सानावबो बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ 4 रिंगायाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा लोगो हमफैदों होननानै बाथ्रा बुंदों। एबा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ फुंबिलिनि 4 रिंगायाव लोगो हमफैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबियावनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंग्रो। Hagrama Mohilari is a partner of us. Yes, sir. He came to my residence early in the morning around 4 a.m. itself after his win, and he will remain with us. So absolutely, when BPF is with BJP, there is absolutely no problem. He came to my residence after he wins. He came to my residence at 4 a.m. He offered gratitude to all of us, and he said that we will work together. बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ 4 रिंगायाव लोगो हमफैदों होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा मैयानि पिएमबि एबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि पिएमबि पलिसि मेकिं बडिनि गेजेरजों एबा बे मेल जानायनि गेजेरजों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव 4 रिंगायाव जे गिबि मन्त्रिखौ लोगो हमहैदोंमोन नामा होननानै सोंलु खालामदोंमोन खौरांगिरिया आरो बे सोंलु खालामनायाव बिथाङा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव गिबि मन्त्रिखौ आङो 4 रिंगायाव लोगो हमैयाखै, फोरमानफोर दं नामा होननानै सोंलु खालामफिनदों खौरांगिरिखौ आरो खौरांगिरिनाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव हिमन्त बिश्व शर्माया 4 रिंगायाव जुदि आं बिथांखौ लोगो हमहैदोंबा आङो 4 रिंगायावनो उथिया एबा सिखारा होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। মিছা কৈছে না সঁচা কৈছে চিএম ডাঙৰীয়াৰ লগত যেতিয়া কথা পাতিম যেতিয়া লগ পাব তেতিয়াই ক'ব পাৰিম। बिथाङा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव आं 4 रिंगायाव सिखारो 8 रिंगायावसो होननानै बाथ्रा बुंथिदों एबा गिबि मन्त्रि बुंनायखौ बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गनायनानै लायाखै एबा गनायाखै आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव गिबि मन्त्रिजों थांनानै लोगो हमहैनाय माबाफोर फोरमान दं नामा होननानै सोंलु खालामदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে যোৱা 5 বছৰ বিজেপি দলৰ চৰকাৰখনক সমৰ্থন কৰি আহিছে। দুৰ্গা দাস বড়ো, ৰবিৰাম ব্ৰহ্ম,
আমাৰ চৰণ বড়ো গোটেই কেইগৰাকী আমাক সদায় আমাৰ লেজিছলেচাৰ পাৰ্টিৰ মিটিঙতেই বহে। গতিকে হাগ্ৰামাৰ বিজয়ো NDAৰে বিজয়, অৰ্থাৎ আজি BTADৰ 40টা চিটেই NDAৰ হাতত আছে। Hagrama Mohilari is a partner of us. Yes, sir. He came to my residence early in the morning, around 4 a.m. itself, after his win, and he will remain with us. So, absolutely, when BPF is with BJP, there is absolutely no problem. He came to my residence after he wins. He came to my residence at 4 a.m. He offered gratitude to all of us, and he said that we'll work together. ৰাতিপুৱা 4টা বজাত নুঠোৱে মই মিছা কৈছে না সঁচা কৈছে CM ডাঙৰীয়াৰ লগত যেতিয়া কথা পাতিম যেতিয়া লগ পাব তেতিয়াই ক'ব পাৰিম মই। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে যোৱা 5 বছৰ বিজেপি দলৰ চৰকাৰখনক সমৰ্থন কৰি আহিছে। দুৰ্গা দাস বড়ো, ৰবিৰাম ব্ৰহ্ম, আমাৰ চৰণ বড়ো গোটেই কেইগৰাকী আমাক সদায় আমাৰ লেজিছলেচাৰ পাৰ্টিৰ মিটিঙতেই বহে। গতিকে হাগ্ৰামাৰ বিজয়ো NDAৰে বিজয়, অৰ্থাৎ আজি BTADৰ 40টা চিটেই NDAৰ হাতত আছে। Hagrama Mohilari is a partner of us. Yes, sir. He came to my residence early in the morning, around 4 a.m. itself, after his win, and he will remain with us. So, absolutely, when BPF is with BJP, there is absolutely no problem. He came to my residence after he wins. He came to my residence at 4 a.m. He offered gratitude to all of us, and he said that we'll work together. ৰাতিপুৱা 4টা বজাত নুঠোৱে মই মিছা কৈছে না সঁচা কৈছে CM ডাঙৰীয়াৰ লগত যেতিয়া কথা পাতিম যেতিয়া লগ পাব তেতিয়াই ক'ব পাৰিম।